हेल' लोगोफोर, आंनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बरायहरबाय। दिनैनि गोदान भिडिअआ दिनैहाय मुलुगनां आइजो सान नालाय, आं गासैबो आं सासे आइजो जानानै गासैबो आइजो माहारिनिसिम आंनि खुलुमनाय अननाय बयनोबो जासिहरबाय, आंनि भिडिअ नायगिरि गासैनिसिमबो। आरो दिनैनि भिडिअआ आङो दिनै बे मुलुगनां आइजो सानावनो मोनसे थिथागुरियावहाय प्रग्राम लादों मिरु एबसुनिफ्राय, जों बेयावनो थांनो नागिरदों। नोंथांमोनाबो भिडिअखौ मोजां मोनोबा नायलांबाय थाबानो जाबाय। थारमाने बे मुलुगनां आइजो सानखौ मानो थाखाय फालियो? थारमाने गोदोनि दिनाव जोंनि आइजो माहारिफ्रा सोलोंथाइ बिथिङावनो होन एबा रांखान्थि बिथिङावनो होन गासैबो बिथिङावनो गाग्लोबसारनो नागिरोमोन। जेनेबा सोलोंथाइ बिथिङावबो जोंनि बिमा बिफाया आइजोफोरखौ मानो फरायनो एथ'ग्राब होनांगौ, बिनि थाखाय जोङो सुबिदा मोनामोन। बेफोरनिफ्राय गोजान खालामनो थाखाय दिनैनि बे आइजो सानखौ फालिनाय जायो। नोंथांमोनाबो आंनि भिडिअआव जायफ्रा गोदान आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो आरो भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक शेयार खालामनानै होलां। थु बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै। बास गाखोनो मोननानै खुसिया लाजाथारा। मोनदों। जेनेबा जों फ्लाइटआव गाखोनो बायदि मोनलायो, माने फ्लाइटआव गाखोनो बायदि मोनलायो। आयु। हलनि बे लांगोनायाव बा बे हलाव जोङो दिनै सानसेनि हाबाफारिजों बे मुलुगनां आइजो सान फालिथायखौ मावफुंनो ओंखारदों। आफा अबं गसाइ, अनज्लायनाय सहायनाय गियानजों दावगानो हाथों आफा अबं गसाइ। जों स्ल'गान होगोन, बाहागो लागोन बयबो। एबसु long live, Long live, long live, एबसु long live, long live, long live, एबसु long live. Long live, long live. मुलुग आइजो सान जों बरायो, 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 मुलुग आइजो सान जों बरायो, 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 मुलुग आइजो सान जों बरायो, बरायो, बरायो। मुलुगनि आइजोफोरखौ जों मान होयो, मान होयो, मान होयो, मुलुगनि आइजोफोरखौ जों मान होयो, मान होयो, मान होयो, मुलुगनि आइजोफोरखौ जों मान होयो। मान होयो, मान होयो। आइजोफोरखौ बयबो थुलुंगा हो, थुलुंगा हो, थुलुंगा हो, आइजोफोरखौ बयबो थुलुंगा हो, थुलुंगा हो, थुलुंगा हो, आइजोफोरखौ बयबो थुलुंगा हो। थुलुंगा हो, थुलुंगा हो। मुलुगनि आइजोफोर जिउ लावथों, जिउ लावथों, जिउ लावथों, मुलुगनि आइजोफोर जिउ लावथों, जिउ लावथों, जिउ लावथों, मुलुगनि आइजोफोर जिउ लावथों, जिउ लावथों, जिउ लावथों। मुलुगनि आइजोफोर जौगासारथों, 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 मुलुगनि आइजोफोर जौगासारथों, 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 मुलुगनि आइजोफोर जौगासारथों, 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 बर' आइजोफोर जौगासारथों, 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 बर' आइजोफोर जौगासारथों, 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 बर' आइजोफोर जौगासारथों। जौगासारथों, जौगासारथों। गासैनिसिम थरायना रंगिना बरगयारि बे समाव बिथांखौ गावनि गोथार सिनायथिखौ लाग्रोनो थाखाय आं गुरै खावलायबाय। बिथांखौ बरायनानै लानो खावलायदों। गोजोननाय थाबाय बिथांनिसिम। दिनै नुजानो हानाय दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि मुस्रि दिपेन बर' बिथांखौ बे समाव गावनि गोथार सिनायथिखौ लानो खावलायबाय आरो बिथांखौ गांसे आर'नाइजों बरायना लानो थाखाय आं गुरै खावलायदों। गोजोननाय थाबाय बे समाव। आरो दिनैनि बे हाबाफारिनिनो सावरायगिरि आलासि फुंखा। बे हाबाफारिखिनिया जोब्बाय। बे समाव मुलुगनां आइजो सानजों लोब्बा लाखिनानै। माखासे बिथिंफोरखौ सावरायनायनि गेजेरजों मिथिलायनाय आरो बुजिलायनाय बर' माहारिनि इयुनखौ दानांगौब्ला दिनैनि आइजोफोरनि जिखिनि रल बिफाव आरो बायदि बायदि बिथिंफोरखौ लानानै जों दसे सम बेयाव सावरायनो नागिरदों। आइजोआबो जे अधिकार दङ, आइजोफोरनिबो जे थांना थानायनि मोनथाय दङ, मोनसे समाजाव इकुवेल जिखिनि राइट्सनि बाथ्राफोरखौ रायलायनांगौ दङ। बे इउर'पआव आरो आमेरिका बेफोर देशफोराव सोलोंथाइनि जिहेथु जांख्रिखांनाया, सोलोंथाइनि रेभलिउसना बा थांना थानायनि कनसियासनेसा बै हादोरफ्राव जिहेथु जाजेनदोंमोन, बेखायनो खन्थाइनि मुङानो जाबाय सिखोला बैसो। सिखोला बैसो नों दान्दिसे साया माया, नोंखौ लोगो मोननाया बावाखैमोन ना, दिनैनो मानो एरा एरा? सिखोला बैसो नों दान्दिसे साया माया, जावलिया बोथोरा नोंनिफ्राय जानगारनो एम्हारि फैसारो। देलायफुहांनाय फुंबिलि समाव दाखासे गोसोम जोमैया आगर सुनाय आयनायाबो। खन्थाइनि मुङानो जाहैबाय बिमा साननि ओंथि नागिरनानै। गोरबो संखिखांनाय जिनाहारिनि सोदोबजों आइजोफोरा गोरबोखौ फोथैयो। लांसुनियाफोरनि नोजोरनिफ्राय बिबार बादि उन्दै हिनजावसायाबो बारग'नो हायाखै। गिलुं गिलुं न'निफ्राय बायजोसिम आगान सुरलाङो, आथिंनि आगानफोरा थाबहां फैया। मुलुगाव फालिदों बिमा सान बोसोरसेयाव खेबसे, नाथाय मैखारिफोरा आइजोनि सायाव जिनाहारि खालामदों खनले खनले। बेखौनो बुङो नामा बिमा माहारिखौ सिबिनाय? आंनि गोरबोआव सोंथि सोमजिदों। गोजोनाखै सानसेनि उदांस्रि गैयि बिमा सान फालिनायाव, जाय सानखालि सोरांनि बनजार दिहुननानै आइजोनि उदांस्रि लाबोगोन, बै सानखालिसो आइजोफोरा उदां हां बोगोन, जाय खालि सानखालि आइजोफोरनि मुङै मुलुगाव। खन्थाइ आइजोफोरखौनो लानानै लिरनाय। आरो बेसेबां मेगन मिसिबनानै थाबावनो दे, आरो बेसेबां मेगन मिसिबनानै थाबावनो दे? आइजोनि जोनोमानो सावसो नामा बिदिब्लालाय? सिरियै गोबां नुबोबाय सावथुन बादि आइजोनि लाखोमानाय मोखां। नुनायाथ' नुयो आइजोफोरखौ सिबिनाय मोदायजो महरै। बिमा देरसिन सोमोन्दो आइजोनि, नाथाय मानो खालाम जोङो दायो नै प्रग्रामनिफ्राय थांफिननोसै रुमावहाय। प्रग्रामा जोब्बाय नालाय, जों दा नै लामायावहाय गारि बास गाखोनोसै इउनिभारसिटिनि लामायाव। गरम गोलोमजोब्बाय। गय जानो थांनो नागिरदों जों दखानावहाय। गय जासिफ्रा नै, गय जायैफ्रा मा मिथिनो ने गयनि गोथावखौ? गयनि गोथावखौ गय जायैया मिथिया, सानि थावनायखौबो मिथिया, साहा लोङैफ्रा। बेखौ मिरामिस जाग्रायाबो मिथिया। मिरामिस थांफिननोसै। बार खोलो खोलो।